Hello, आंहा नै दिनैहाय सुबा फुङाव सिखांनानै ब्रेकफास्ट खालामबाय ओमफ्राय डाइरेक्ट सि सुनो होननानै सि बरनदों नै सियाबो जि बुरजा जादों मैया सानदेमोन नालाय सुनो मोनाखै ओमफ्राय कारेन्ट दंखायो होननानै डाइरेक्ट मेसिनाव होजोबबाय ओमफ्राय ड्रायार खालामजोबनानै नै सान्दुङाव लाबोदों आरो सान्दुङाबो जि मोजां दिनै जि क्लियार वेदार ओमफ्राय नै सासेया अमा बेदर लायलायबाय बेखौनो दसे सान्दुङाव होदों आङो ओमफ्राय आं दाख्लिनिफ्राय नुनानै दंमोन आरो जोंनि न'नि लामायाव थास' बिबार बिलाइ जि मोजां दङ ओमफ्राय बुरजा नङा आरो एसेल' जायो ओमफ्राय जोंहा दिनै सानैल' नालाय ओंखायनो एसेयानो थोगोन होननानै आङो लामा खिनिनि बिबार बिलाइखौ लायबाय मोनबो साबबाय नै एसे ओमफ्राय न'नि बारियावहाय बानलु दं आरो थाइनै थाइथाम बेखौ लायबाय आङो नै जि मोजां जि फ्रेशखा बानलुआबो ओमफ्राय नै बिथिं दालि संबाय बिथिं ओंखामबो जानखाबाय ओमफ्राय नै बिथिं थास'खौ मोजाङै फ्राम एवनानै दै होनानै गालांबाय आङो अरखौ फिसा खालामनानै हेजेलखौ थुखैनो थांबाय बेहा दुगैखांबाथाय बाजानो लुबैयो आरो ओमफ्राय गावखौ फट' भिडिअ नुबाथाय जि खुसि जाखायो हे होनलायथारो ओमफ्राय नैबे गलिबुखौहाय थास'आव होनो लादों आङो नै नों मा खालामदों ओंख्रि संदों मामिजों ओंख्रि संदों हे मा होदों भाई गलिबु फिसा मा जायो गलिबुबा मा जायो समाय मोनबाय जाबानो जाबाय ओंखाम खननै लागोन नोङो ओमफ्राय नै सासेया ओंख्रिखौ नायस्लाबनो हाला आरो उन्दुनो ओंखारनाया बिदिनो बेहा जै थुखैबाथाय जि उन्दुनो ओंखारखायो ओमफ्राय मोदोमखौ एसे सिमावबाय आङो बानायावनो ओमफ्राय नै ओंख्रि मोननायजों बेहाबो उन्दुलांबाय आरो ओमफ्राय दसे बाजानो लुबैयो बियो बिदिनो बिसिनायाव थानो बायो आरो एसे बागोरनानैसो थायो बिसिनायाव ओमफ्राय दसे बाथ'बाय आङो ओमफ्राय नै बिथिं सासेया अमा बेदरखौ एसे सावनो नागिरदों आरो माखासेखौ सावनोसै माखासेखौ जानोसै होननानै एसे सावबाय नै ओमफ्राय आङो हेजेलखौ बिसिनायाव दोनहैबाय दसे बानानै ओमफ्राय नै बिथिं बेहा जि मोजां लगायनानै दोनबाय अमा बेदर सावनायखौ ओमफ्राय हेजेल उन्दुनायावनो ओंखाम जानोसै होननानै ओंखाम जानो नागिरबाय नै जोंहा ओमफ्राय नै सासेया ओंखामखौ जि बुरजा लाबाय